खुलुमबाय जोंनि चेनेलनि नायगिरि बिथांमोन एबा साबस्क्राइबार लोगो बिथांमोना जानो हागौ मिथिखाबाय नैबे थांनो लोंनानै मिथिखाबाय जोंनि बर'नि आगुमा फिसा नाबाजित नार्जारी फंबाय बिथाङा DID लिटिल मास्टार सेसन 5 बेवहाय कम्पिटिशना लागै बादायलायनाय माबायालागै सहैबाय स' बेनिखायनो बिथांनो जोंनि भट नांगौ जादों आरो मा होनना बुङो बिथांनो जोंनि रायजो राजा बिथांमोना सापर्ट खालामनांगोन बिथांनो भट होनांगोन स' नोंथांमोनखौ नैबे सिंनि डिसप्लेआव होनाय नाम्बाराव खेबसे मिस कल मारिनो थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय we have give the number in the screen in this number so I would like to say you make one missed call then it is done for Nabajit Narzary so thank you गोजोन्थों खुलुमबाय माँ के गोद में ना एक बच्चा खेल रहा है वैसा लग रहा है। आई थिंक DID के मंच पर वन ऑफ द मोस्ट फेवरेट एक्ट्स होने वाला है मेरे लिए।